हेल' लोगोफोर दिनैहाय आं मोनसे भिडिअ नुदों आरो बिथां मा होननानै बुङो मिस्टार फेरेंगा फरेस्ट बाबु बिथांनिसिम मा बुंनांगौ दं। दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव सेलेखा भिलेज गोजोनफुरि नामा बिथांनिया मा सरन नार्जारि बिथाङा बिखायाव गुलि थरसे हाबजादों। फेरेंगानि बिखायाव गुलि हाबाखैना आंना मोनसेल' खोथा फेरेंगा नोंनावहाय नोंनि बिखायाव गुलि हाबदोंना हाबाखै? समर गयारि बिथांनि गुलियाव हाबदों नोंनि बिखायाव हाबदोंना हाबाखै? आंनि खोथाया बेल' माने दिनै समर गयारि बिथाङा सेलेखा हाग्रायावहाय दाउजें हाग्रा दाउजें ना मा मोनसे बिदि हाग्रा मोनसे दङ। जाय हक आंना गोरोन्थि जानोबो हागौ दै दाउजें होननाया, खिन्थु जाय हक सेलेखा बावहाय बिथाङा ओंखाम संनो थाखाय बिथाङा बन लायदोंमोन। आरोबाव मा बै बनखौ लाबोनानै बिथाङा फाननानै जायोमोन। थ' बिखौ दिनै फरेस्टारा मा हिसाबै बिखायाव गुलि गावखो दे बुं। ओइ फेरेंगा नोंनि मानसिया गावदो नोंनि सामसाफ्रा नोंनि भिखारिफोरा मिथिबाय नों फिसिना दोननाय मानसिफोरा दिनैहाय बै पाब्लिकखौ दिनै नों गुलि गावदों मिथिबायना। बै पाब्लिकखौ गुलि गावदों बिथाङा दिनै बायना जानो गेस गैया। बै बनखौनो फानो, बै बनखौ फाननानै जाखिनि फैसा खामायनानै लाबोयो न'खरनि बिसि फिसा गथ' गथाय बिसोरखौ गासैखौबो फिसियो। थ' दिनैहाय नोंथाङा बहाय लाजि मोनाखै नामा? नोंनि बिखाया एसेबो खामाखै नामा? दिनैनि दिनाव फेरेंगा बखा दिनैनि दिनाव बर' सासे थैयोब्ला मा मिथिबायना 100 जन थैनायफोरबायदि जानानै दङ। नोंनि बर' फिसा पपुलेसना खम जाना दं। माइन'रिटि बर'आ माइन'रिटि जनसंख्याया सुबुं सानखोआव खम जानानै दं मिथिबाय। जाम्बा नोंखौ जाम्बा होनगोन फेरेंगा बखा बादि खोथा होनो नों साला। नों दिनैहाय बैसोरनि बै आसि बिमानि फिंगार प्रिन्ट लानानै नोङो देरहादों। नोंखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा सेलेखा ओनसोलनि मानसिफ्रा जोंनि बे सार फेरेंगा बायदि रावबो लिडार गैया बेफोरबायदि साननानै बिथांमोना नोंनो भट होदोंमोन, नोंखौ देरहाहोदोंमोन, नोंखौ सिटआव जिरायहोदों। बे बिटिआरनि सिटआव XNDB आरडि फेक्सननि अफ्रिया कन्ट्रिबिउसन दं, बावहाय बुंनांगौ मोन्थाय दं मिथिबाय। नों बायदि फेरेंगाखौ बुंनांगौ आंहा अधिकार दं, अफ्रिया अधिकार दं। दिनै बे बर'खौ बे सासे बन दाननो थांनायखौ आं नोंनाव कुइसन खालामबाय मानो दानखो नों, मानो गावहोखो नोङो बेहाय बिनि सायाव जेबो एक्सन लानो हाया नामा? नोंनि डिपार्टमेन्टआवदि एथ'राब कारापसन जानानै दङ नों बेखौ मिथिदों ना मिथियाखै फेरेंगा? नों बांद्राय बिदि दाखालाम, बर' रायजो राजाखौ बिदि दागाव। आंहा बुंनांगौ दं मिथिबाय। नोंनि बेफोरबायदि सोरबा बन दाननो थांनायखौ बिदि गावगोन आंहा बुंनांगौ दं। अफ्रिया बुंनांगौ दं फेरेंगा, आंहा बुंनांगौ दं अफ्रिया। दिनैहाय नोंथाङा आंनि भिडिअखौ नाय मिथिबायना। आसि खोन्थादों आं दिनै सरि समस्त बर' रायजोनाव आं क्षमा बियो फेरेंगाखौ आसि खोन्थागोन आं दिनैहाय। फेरेंगाया दिनै NDFBनि गुलि अरनो मोनाखै बियो मिथिबायना। गुलि अरनो मोनाखै बियो, समायखिरा लानो मोनाखै बे फेरेंगाया। सानसे समाव बियो बुंदोंमोन दै आरो ना, दैया रायजो राजा जाहैबाय, नाया NDFB बेखौ लाना रुजुदों। नोंना मा खोथा होनदों नोंलाय फेरेंगा? लाजियाखै नोङो? नोंनि मेम्बारा साला स्टेजाव मेथाइ खनदों, नों लाजिदोंना लाजियाखै? फेरेंगानाव आं कुइसन दं, सोंनांगौ दं 100 बार 101ता कुइसन दङ। फेस टु फेस जायोब्ला अफ्रिया नोंनाव 101ता कुइसन दं। नों आंनि सोंनायनि फिननायखौ नों होनो हानाय नङा जाम्बा फेरेंगा मिथिबाय।
नों आंनि सोंनायखौ फिननाय होनो हानाय नङा जाम्बा मासदिनि रागाजोंनो ओंखारो नोंखौ नोंनि एनडिएफबिआ सभारेन्टिनि थाखाय नोंखौ एक नाम्बाराव आं बुंगोन सभारेन्टिनि थाखाय नोङो नांदोंमोन बर' रायजो राजाखौ नों मा खालामदों मा होफैनो हादों नोंनि सरकारा बर' रायजो राजानो एनडिएफबिआ दिनैहाय मिथिबायना नों बायदि जिउ गारदों हाजार हाजार बर' आइजोआ गावनि खाफालनि फोथा खोमोरदों दाखालि केसनि बेलायावबो मिथिबायना फेरेंगा दाखालि बे केसनि बेलायाव हमजाहां वारेन्ट फैनानै दं बाक्सा बायदि बहाबा आरो मोनसे दङ सासे आइजोआ खुन्नै रेप जादों नों मा होफैदों मा होनो हादों नों फेरेंगा एनडिएफबि जानानै नोङो माथो इउपिपिएलनि जानानै आंनि आखाइखौनो दानस'नो लांफैदोलै फैसा गैया होननानै बिदि होनग्रा माथो फेरेंगा नोंलाय लाजि रोङाखै नोङो होनबा नों बै बर'खौ बिखायाव गुलि दागाव फेरेंगा नोंखौ वार्निं होना दोनदों आं नोंनि लेथ्राखौ आं निउसाव बुंगोन आं इउटुबाव बुंनाय नङा मिथिबाय आं नोंखौ इउटुबाव बुङा नोंनि लेथ्राखौ बुरखांबाय थागोन आं निउस चेनेलाव आं लाबोगोन नों आंखौ कय मास जेल जाहोनाय मास मोनथाम मास मोनब्रै नोंनि थामा जोबजासिमल'नो नैबे अफ्रिया जेल जागोन बिनि उनाव नों आंखौ सोनो हाया बिनि उनावहाय सानडेआ रबिबारा सानफ्रोमबो फैया बेखौ बुजिखा बखा रबिबारा सानफ्रोमबो फैया समबारा आंनाव सफैगोन दिनैनि दिनाव आं नोंखौ बुंनांगौ बायध'ताया दिनै सेलेखानि भिलेज गोजोनफुरि ओमफ्राय सरन नार्जारि आं दुखु मोनदों बिथाङा बिखा राइट साइड ना लेफ्ट साइड बिथांनि बिखायाव गुलि हाबदों नोंनि दैदेननायाव दिनै बे गुलिया हाबदों धरना खालाम रायजोफोर सेलेखानि रायजो राजाफोर धरना खालाम ओंखार फेरेंगानि न' धरना हो जेबो खालामनो हाया बियो नोंनि भटखौ लानानै बियो समस्त सेलेखा एरियानि भटखौ लानानै बियो गादियाव जिरायदों गादियाव जिरायनानै दिनैहाय मा खालामदों बियो नोंसोरनि बिखायाव दिनैहाय गुलि गावदों हा सोरनि पावार मोनदों बै सिलाइ गावग्रायाबो सांग्रां थालै मिथिबाय राइफल हमग्राया राइफल सालायग्राया सांग्रां थालै नोंनि एगेन्स्टआव जोङो लाबोगोन नोङो खुनबेसे साल फानखो नोङो साल दंफां हमनानै फाननाया खुनबेसे लांखो नोङो न'आव नोंखौ भिडिअ खालामगोन इलिगेल खालामगोन नोंनि साख्रिखौ सासपेन्ड खालामगोन आं बांद्राय दा गेले नैबे एक्स एनडिएफबि अफ्रिजों बे बिटिसिनि दंफाङा एनडिएफबि लाखियामोनबा बेफोरबायदि दंफां मोना फरेस्टारा मोनसेबो लाखिनो हायाखै दिनैनि दिनाव फरेस्टारा मोनसे दंफां लाखिनो हायाखै दंफां हरो जायो खिन्थु आं मेगनजों नुवाखै भिडिअ खालामनो मोना रेन्जार चिरां डिस्ट्रिक्टनि रेन्जार আপুনি অলপ ভালকে ডিউটি কৰিব বেয়া নাপাব দেই মই অসমীয়া কথা কৈ আছে আপুনি ভালকে ডিউটিটো দিব কিন্তু কেইদিনমান পিছত ভিডিঅ' কৰিম আপোনাৰ চাকৰি শেষ কৰি দিম শেষটো কৰিব নোৱাৰে কিন্তু ইয়াত কিবা এটা কৰি দিম মই আপুনি মোট এটা ৰয়েল ষ্টেক এটা পালেতো আপোনাৰ সন্তুষ্ট না আপুনি এতিয়া सेलेखात ভিলেজ गोजोनफुरित खरि काटिब जोआ मानुक আজিৰ দিনত চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ ৰেঞ্জাৰ কিয় গুলি কৰিব অৰ্ডাৰ দিছে কাৰ অৰ্ডাৰ দিছে এইটো আপোনালোকে অৰ্ডাৰ পায় ভৰিৰ তলত এইটো কোমৰৰ পৰা তলতহে মাৰিব বুকত কেতিয়াও ফৰেষ্টাৰে গুলি কৰিব নাপায় মই এইটো আইন ময়ো জানো কাৰণ এক্স এনডিএফবি হয় ইয়াত আইনটো ময়ো জানো আপোনালোকে কেতিয়াও কপালত মাথাত বুকুত গুলি কৰিব নাপায় এই এজন ফৰেষ্টাৰক কিয় কোনে অৰ্ডাৰ দিছে ফেৰেংগাই অৰ্ডাৰ দিছে নেকি আপোনাক কি হিচাপত গুলি মাৰিলে বুকত হিটো গাছ কাটিব যোৱা নাই হে খৰি কাটিব গৈছে তাৰ ঘৰত এটাও গেছ এটা নাই চৰকাৰৰ পৰা ডিপাৰ্টমেণ্টৰ চৰকাৰৰ পৰা গেছ এটাও নাপায়
কিয় গুলি কৰিব লাগে খৰি কাটিছে জংঘলৰ পৰা খৰি কাটি আনিছে খৰি কাটি আনি পেলাই ঘৰত ভাত বনাই খায় তেখেতক কিয় গুলি কৰিব লাগে কোনে অথৰিটি দিছে ফেৰেংগাই দিছে নেকি আপোনালোকক হা ফেৰেংগাই দিছে কিন্তু তাৰ এগেইনষ্টত হৈ যাব অপ্ৰিয় ধেমালি বস্তু নহয় চাই থাকিবি মোক আপোনালোকে কেছ দিব পাৰে ইলিগেল কৰিব পাৰে ময়ো অলপ কিবাটো ব্যৱস্থাটো কৰিম না আপোনালোকে এনেকুৱা কৰিলে ময়োতো বেলেগ ব্যৱস্থা কৰিম না খালি এটা এংগলত যাব নেকিটো কিন্তু ফেৰেংগায়া সানनानै নাই नोङो रावखौबो गाव होआखै दै फेरेंगा सिदा खोथाखौ होना बुङो नों दिनैहाय 2:30 सेक्रेटारि अफिसाव नोङो हाबैदों नोंनि गारिखौ जों नुबाय थादों सेक्रेटारि गेट अफिसावनो आंनो दङमोन दिनैहाय क'क्राझाराव नों खयथायाव अफिसाव हाबैदों लाजिनो रोंदोंना रोङाखै नोङो फेरेंगा दिनै बै गथ'आ बिखायाव गुलि हाबजादों नोंनिफ्राय जे फैसा थांगोन नोंनो जे ट्रिटमेन्ट खालामगोन नों लाजि मोनाखै नोङो फेरेंगा हो नों बर'नि रायजो राजानि बिराद गिदिर खोथा होनो नोङो लाजि रोङाखै नों फेरेंगा नोंनि समस्ति नोंनि भटार्स नोंनि जायगा बे मानसिनि बिखायाव नों माबोरै गुलि गावखो नोङो मा हिसाबाव गुलि गावखो नोङो दिनैहाय इलेक्शना सोरबासो ओरै जानो हागौ बे आलादा बाथ्रा पलिटिक इलेक्शन समावहाय जेला भट सफैयो बे समाव ओरै बे आलादा बाथ्रा बेखौ दोन बोरमा फेरेंगा मिथिबाय बे आलादा बाथ्रा किन्तु दिनैनि दिनाव नों सरखार जाबाय नों जिरायबाय नोंनि मानसिब्रा बिफोरो जाम्बा जाम्बा सोनगोनां फेरेंगा नोंखौ जाम्बा नोङो बिजामादैया ड्राग्स एडिक्टेड गान्जा एडिक्टेड फाग्ला फाथा जायगायाव दोनहैनो गोनां बिजामादै साला लाजिनो रोङा नों फेरेंगा साला जाथिनि हारिनि खोथा बिराद गिदिर खोथा होनगोन नों साला ओरै बर' हारि गावनि फिसा गावनि जोनोमगिरि बिमा बेखौ बिखायाव गावगोन साला सोरखौ गावदों नोङो सोरनि थै लोंदों नोङो दिनैहाय सोरनि बिखानि थै सोबख'ना लोंदों नोङो फेरेंगा बिराद गिदिर खोथा दाहोन नोङो सिन्था खालाम नोङो बैफोरखौ बै बर'आ बिथाङा दिनै दंफां फाननानै जादों नों मा प्रमान मोनदों नों मा प्रमान होनो हागोन नों जेबोथ' प्रमान होनो हाया नों बिनि सायाव बिथाङा बन दाननो थांदों बन दाननो थांनायावहाय बाय मिस्टेक बे जाय मानसिया राइफल सालायग्रा 303 सालायग्रा बे मानसिया जिबनाव बियो मानसि गावथारनो मोनाखै जिबनाव बियो सिलाय सालायनो रोङा 303 साखौ सालायनो रोङा आं ट्रेनिं होनानै हरगोन आं XNDB अफ्रिया बिखौ ट्रेनिं होनानै होगोन आं 6 मान्थ आंनो हो आं ट्रेनिं होनानै होगोन आं माबे पार्टखौ खुलिनो हाया खुलिनो होगोन आं बेखौ खुलिनो हायाब्ला मा खास्थिनाय बेखौ खिबु गावहोगोन आं बेखौ मिथिबाय फेरेंगा आरो नोंबो रोङाबा फै नैबे अफ्रिजों मिथिबाय जेसेबां आर्म्स दं खुलिनानै खोन्थाजोबगोन आं एखेखौ आं मोनथाम जइन मोनथाम खुलिगोन आं गेजेर मोनसे पार्ट मोनसे लास्ट मोनसे मोनथाम पार्ट खुलिगोन आं मिथिबाय नोङो बेफोरबायदिखौ दा खालाम आरो आं दिनैनि दिनाव आं नोंखौ कन्डेम होयो धिक्कार होयो लाजि फोनाङो नोङो बर'नि नोङो थैसोबग्रा नोङो सासे भिखारि नोङो भिखारि गलाम फेरेंगा गलाम नोङो लाजि रोङि साला एनडि बेखौ असनमान खालामग्रा साला ओरैबा ओरै भिखारि बायदि फैसा थफ्लाय बिनो नोङो 5 years नोङो फैसाखौ बुथुमनानै लाखा बर' रायजो राजानि थैखौ सोबख्ल'नानै लाखा नोङो मिथिबाय जाम्बा फेरेंगा बक्का बांद्राय खोथा नोङो बांद्राय जाबायलै फेरेंगा नोङो नों आंखौ खय मास जेलाव सोना दोननो नोंलाय नोंखौ आं खुदै गारगोन आं नोंखौ तार मासिखिनि रागा जोंनो ओंखारदों आं इउपिपिएलनि मानसिफोर गाज्रि मोननानै लाब गैया आं फेरेंगाखौ पार्सनेलि एटेक खालामदों आं बेखौ XNDB इउनाइटेड
फराम हिसाबै फेरेंगाखौ आङो एटेक खालामदों आं दिनैहाय UPPL नि सोरबाया गाज्रि मोननानै लाब गैया आंनि भिडिअखौ नोंथांमोना सोरबाया UPPL नि मानसिफ्रा गाज्रि मोनदोंबा दानाय सिदाखा फेरेंगाया भिखारि गलाम मोनथिबाय गलाम सानसे समाव बियो माइरं बिनानै जानानै आगोर मोननाय नङा बियो मोनथिबाय आं रागा जोंदों बर' रायजो राजाखौ बियो बिखायाव सिलाय गुलिनि बिखानि थैसोबग्रा बियो फेरेंगाया सोरखौ गावदों बिदि बुंदों बियो सरन नार्जारिनि बिखायाव गुलि गावदों बियो बिनि भट लाग्रा ओमफ्राय बिनि भटजोंनो बियो देरहाग्रा बियो फेरेंगाया साला सुवारा लाजि रोङाखै फेरेंगा नोङो नों बायदिखौ जोङो मोनथिबाय नों बायदिखौ जोगारो मोनथिबाय नों 4 बोसोरनि फरेस्टनि बे फरेस्टारा BTC नि फरेस्टआ नोंनि आखायाव 4 बोसोरनि उनाव नोंखौ जोख्लायगोन जोङो दोना नोंनि एगेन्स्टआव आङो उल्था 100 बार केम्पेइन खालामगोन आं मोनथिबाय आरो नोंनि न'आव आं थाङा आं नोंनि गलाम नङा नोंनि भिखारि नङा आङो नोंनि बान्दा नङा नों आंनि गलाम आंनि न'आव फै फेरेंगा माबाफोर सोंनोब्ला नों आंनि गलाम मोनथिबाय आंनि भट मोनसे नांगौ नों आंनि गलाम फै आंनि न' फै माबा मोनसे सोंनोब्ला आफादनि माबा मोनसे खोथा मोनथियाखैबा फै सोंफै नोङो दोनथ'बाय गोजोन्थों